खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 28 जुलाइ दिनै देशभक्ति सान दिनै देशभक्ति तुरुनराम फुकननि गोथार थैनाय सान भारत उदांस्रि साननि सासे गोख्रों मन्थ्रि आरो भारत उदांस्रि समाव गोबां गोनां खामानि मावनायनि थाखाय बिथां तुरुनराम फुकननो देशभक्ति बिमुंखौ होनाय जादोंमोन। रायजो सोरखारा बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव कुइज बादायनाय हाबाफारि खुंगोन। थांनाय मैया 2025 मायथाइनि दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सेथि साननि जोलुर बादायलायनाया जानानै थांबाय। सेथि साननि जोलुर बादायलायनायाव आइटिबिपि एफटिआ कार्बि आलं मर्निं स्टार एफसिनि बेरेखायै 2-1 गलाव देरहासार जानो हाबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार साइ स्टेडियामाव 134थि दुरान्ड काप 2025 मायथाइनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन भारतनि मुंदांखा फुटबलार सुनील छेत्री बिथाङा बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय फोरमायथिदों। उत्तराखन्डनि हरिद्वारनि मोनसे मन्दिराव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों जेराव 6 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला उत्तराखन्डनि हरिद्वारनि मोनसे मनसा मन्दिराव मोब्लिब सर्ट सार्किटनि जाउनाव गासै 6 सुबुंफोरा जायगायावनो जिउ खहा जानांदों। थांनाय मैयानि फुंबिलि समाव सिबियारिफोरा मन्दिरसिम खुलुमनो फैनाय समावनो हरखाबै मनसा मन्दिरनि सिरियाव सर्ट सार्किट जायो आरो सिबियारिफोरा खारखाव खारसि जादोंमोन जेराव 6 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जानांदों। भारत बायदि 130 कौटि सुबुं थानाय हादोराव बर' हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला गिबियावनो सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामग्रोनांगोन होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ चिरां जिल्ला एबसुनि मददआव बर' बाजाराव फोरोंगिरिफोरखौ लानानै लवार प्राइमारि आपार प्राइमारि हाइ स्कुल एन्ड हाइ सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै सावराय जथुमा खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि फैगौ अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आसामाव भेन्सार स्कुल प्रफेसनेलाइजेसननि एमेन्डमेन्टनि मोनसे एक्ट लाबोगोन होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। बे एक्टनि गेजेरजों बिटिआर आरो 6 सेडुलनि बर' बिजोंनि फरायसालिनि बेलायाव बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज बा बिटिआर एकर्डनि बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों होननानै दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायथिदों। बलिउडनि गोदानै रिलिज जानाय सावथुन सैयाराना सावथुना दासान्दि गोबां मुंदांखा जागासिनो दङ जेराव गासैबो जायगायावनो गासैबो सुबुंफोरा बे सावथुनखौ नायनानै जोबोद गोजोननाय फोरमायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो साबसिन सावथुननि मुं मोनदों सैयाराना सावथुना जेराव बे सावथुना रिलिज जानायनि 9 साननि गेजेरावनो 217.25 कौटि रां आरजिनो हादों। फिन आरोबाव आमेरिकान एयारलाइन बइं 737 मैक्स 8आव हरखाबै गिख्रंथाव अर नांनाय जाब्रबथाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला 173 दावबायारिफोर आरो 6 क्रू मेम्बार दंमोन बे बिरखं जाहाजाव। डेनभर गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव बिरखंआ लेन्डिं गियारिं जेंनानि जाउनाव गावनि टेक अफखौ केन्सेल खालामनांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिटिआर ओनसोलाव अरायथा गोजोन खौसेथि लाखिनो बड'लेण्ड हेपिनेस मिशनआ कमिउनिटि आउटरीच हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि रौतायावबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। हाबाफारियाव तिब्बतनि डांको वांगल इन्टारनेशनेल ट्रेनार फर पिस बिल्डिं एन्ड कनफ्लिक्ट रिजोल्यूशन बिथाङा फुंखा सुबुं रिसार्च पार्सन महरै बाहागो लाफैदोंमोन। बिथां डेंको वेंगलआ बड'लेण्डनि दानि थासारि आरो गोदोनि थासारिजों लोब्बा लाखिना बिटिआरनि गोजोन आरो खौसेथिनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथियो। फिन आरोबाव बिजेपि हान्जानि खहा परबतजरा बिजेपि मण्डलनि 3 दैदेनगिरिफोरा मावख'आरि महरै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा जाबाय होनना मिथिनो मोन्दों। परबतजरा बिजेपि मण्डलनि बारग' गाहाय नेहाथारि राजा खोरोम मोसाहारि बारग' लोगो आफादगिरि आस्तामा राभा आरो मोनसे समाव परबतजरा बिजेपि मण्डलनि गाहाय नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि बिबानाव थानानै हाबा मावनाय निरुपन राभाया इउपिपिएल दोलोआव हाबबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव काजिगाव दख'रा एबसुनि सिङाव आन्डार 13 जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जाबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै
खुंगा 33 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ काजोलगाव दख'रा एबसुनि सिङाव 3 आगस्तनिफ्राय जागायनानै 17 आगस्तसिम खुंफुंनो थि खालामनाय हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरदों क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।